गोथां इसोरखौ दावराव खालामो ना खालामा आं मिथिया खिन्थु आं आरो आंनि नखराल' हले बे गोथां इसोरखौ दावराव खालामगोन बिखौल' सेबा खालामगोन बिखौल' आदर खालामगोन दिनै जोंनि नखरफ्रा बेबायदि बुंगोन ने जशुवानि नखर बादि जागोन ने जशुवानि नखर बादि इसोरजों दैदेनजानाय इसोरनि इच्छाखौ नागिरग्रा नखर बादि जागोन ने नङाब्ला जोङो बे गुबुंले मुगायाव देरहानो हानाय नङा साद्राक मेसाक अबेदनगोनि जीबनखौ जेब्ला जों नायो जों नाय अब्ला बिसोरखौ फेजेननो हायाखै गेदेर मोनसे अलखदनि समावबो नबिखदनेस्वर राजानि गेदेर बानायनानै दोननाय मुर्ति 60 मु गोजौ 6 मु गुवार मुर्तिखौ बिसोर खुलुमाखै रोहो रोहो जोंनानै दङ अरा नोंसोरखौ बेयाव गारसननाय जागोन होननानै बुंनाय जादोंमोनब्लाबो साद्राक मेसाक अबेदनगआ बे मुर्तिखौ बिसोर खुलुमाखै बे नंखाय इसोरखौ बिसोर फोथायाखै बे नंखाय इसोरनि खाथियाव बिसोर गोरोबाखै दानियेल आरो साद्राक मेसाक दानियेलनि बिजाबाव बेबायदि लिरदों साद्राक मेसाक अबेदनगआ बेबायदि बुंदों इसोरा जोंखौ नोंनि रोहो रोहो जोंनाय अरनिफ्राय बासायगोन आरो बासायाब्लाबो जोङो नोंनि बानायनाय मुर्तिखौ खुलुमनाय नङा What a great commitment. What a great faith in the Lord. माबादि बिश्वास माबादि इसोरनियाव नांनानै दङ बिसोरनि फोथायनायालाय बिसोरनि फोथायनाया ओरैबायदि गथुर जीबनखौ बावनाय समसिमावबो बिसोरो इसोरखौ निन्दियाखै इसोरखौ निन्दिनानै मुर्तिखौ खुलुमाखै दिनै जोंनि जीबनावबो बेबादि आनजाद सफैयोब्ला बेबादि खैफोद सफैयोब्ला जों माबोरै गसंगोन बे गिलु बालु मुगायाव जोंनि जीबनावबो बेबादि सम सफैनो हागौ बे समाव नोंथाङा सासे ख्रिस्टियान हिसाबै माबोरै गसंगोन दिनैनि आथिखालनि थासारिखौ जेब्ला जों नायो सासे ख्रिस्टियान हिसाबै जों गसंनांगौआ ख्रिस्टियान फेमिलि हिसाबै जों गसंनानै थानांगौआ जोबोद गोब्राब बेबादि गुबुंले मुगायाव जों माबोरै गसंनो नोंथाङाबो साद्राक मेसाक अबेदनगमोन बायदि जानो हागोन नामा आंबो साद्राक मेसाक अबेदनगमोन बायदि जानो हागोन नामा बेयो जोंनि लागै मोनसे गेदेर चेलेन्जिं मानोना फोथायनायाव जोंहा गोख्रों थिरांथा थानो नांगोन faith need strong determination नङाब्ला जोङो बे गिलु बालु मुगायाव जोङो देरहानो हानाय नङा थामथियाव फोथायनायाव देरलांनो आरो रोदा सुनो जों नांगोन फोथायनायाव देरलांनो आरो रोदा सुनो नांगोन जोङो इसोरनि अननायखौ मोननाय मानसिफोर जानायखाय परित्राणखौ मोननाय मानसिफोर जानायखाय जोङो फोथायनायाव देरनानै रोदा सुनो नांगोन कलसियानि 2:6 आरो 7 आव बेबायदि लिरनाय दङ जों फरायनो कलसियानि 2 बालाक 6 आरो 7 सारि नोंसोर ख्रिस्ट जिसुखौ फोरबो होनानै नाजावनायखाय बिनियाव खौसेयाव थादो किं जेम्सआ बुंदों walk in him आरो NIV बुंदों live in him नोंसोर बिनियाव रोदा सु आरो जेरै फोरोंजाबाय बेबायदिनो बिनियाव गाव गावखौ लुखां आरो फोरोंजाखानाय बायदि फोथायनायाव बोलोगोरा जा आरो बिखौ लागाबो बाख्नाय बे जाबाय इसोरनि जों मानसिफोरनि लागै मोनसे हास्थायनाय मानो पौला बे बिसयखौ कलसियाव थानाय मानसिफोरनो फोथायारिफोरनो बुंदों verse 6 नि इयाव बिनियाव थाबायदो walk in him जायखौ किं जेम्सआ बुंदों NIV बुंदों continue to live in him but to walk with God means जोंनि सानफ्रोमबो जिउ खांनायाव इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिलायनानै जिउ खांनाय जोंनि गासै गोसो मोदोम जिउ आरो हाबा मावनायफोरजों इसोरखौ मान होनाय इसोरखौ लागारबो जोंनि सिगाङाव दोननानै जिउ खांनाय आरो बिनि मेगननि नोजोरनि सिङाव थानानै खामानिफोरखौ मावनाय इसोरनि दृष्टिनि सिङाव थानाय जों बयबो मिथिगौ God is everywhere इसोरा जेरावबो थायोखाय इसोरा गासैखौबो बियो नुनो हायैखाय जोङो इसोरनि सिगाङाव रावबो मावनो हानाय नङा जोंनि
गासै साननायखौ इसोरा मिथिग्रा इसोर all knowing God बे इसोरा जोंखौ लुबैदों जे to walk in Him फोरबोनियाव थानानै थाबायनो थाखाय बिनि मेगननि दृष्टिनि सिङाव थानानै थाबायनो थाखाय बे थाबायनाया one time action नङा जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै आजावनाय व्यक्तिफोरनि लागै बेयो one time action नङा नाथाय जीवन जोबजासे इसोरनि दृष्टिनि सिङाव इसोरनि नोजोरनि सिङाव इसोरनि हास्थायनाय बायदि जोङो जीवन जोबजासिम जों आवगायनो नांगोन इन'कआ इसोरखौ फोथायनानै बियो फेथफुलि थाबायदोंमोन इसोरा इन'कखौ सोरगोआव लांखादों एन'कआ थैनायखौ नुनो मोनाखै इसोरा जोंनि जिबनावबो बेबायदि मावनो हागौ जोङो जेब्ला फोथायगोन आरो जोंनि आत्मिक बिषयखौ जोङो जेब्ला ग्रथ खालामगोन निश्चय इसोरा जोंनि जिबनावबो सोमोगोनां खामानिखौ मावनो हायो बेनियाव रोदा सुनायखौ इसोरा जेब्लायबो लुबैयो rooted and beloved in Him बेनियाव गोथौ रोदा सुनो जाहाथे अलखदनि समावबो समस्यानि समावबो बारहुंखानि समावबो खरान जानाय समावबो जाहाथे जोङो राना बे बिफाङा गेरेमसा जानानै गोगोम जानानै फिथाइ जाहोनो हायो जोंनि बे मण्डला दिनै 50 बोसोर जाबाय जोंनि नखरफ्रा दिनै 50 बोसोर बारबाय जोंनि ख्रिस्टियान जिउ जानाया 50 बोसोरनि बारा जाबाय गोबांनिया दिनै जोङो गेरेमसा बिफां जानांसिगौ जोङो फिथाइ जाहोनाय हानाय बिफांफोरजों जानो नांसिगौ बबेबा खनायाव बेमार जानानै एम्फौ अरनानै जोङो गेरेमसा जानो हायाखैब्ला जोङो गोथौ रोदा सुनानै जोंनि एम्फौ जानाय बिफांखौ जोङो फोसाबनानै फिथाइ थायहोनाय बिफांफोरजों खालामनो नांसिगौ बेनि थाखायसो इसोरा जोंखौ गावनियाव लाबोदों इसोरनि जोंखौ गावनि खालामनायनि थांखिया जोंनि गेजेरजों गावनि इच्छाखौ मावफुंनाय इसोरनि जोंखौ गावनि खालामनाया इसोरा जोंनि गेजेरजों गावनि मिशन खामानिखौ एकमप्लिश खालामनो दहाय जेब्ला लाइमोनफ्रा मेथाइ खनदों आं जोबोद मोजां मोनदों जों बड'लेण्डनि जों इसोरनि रायजोनि थाखाय मावो साबसे जों लाइमोनफ्रा दिनै गमामायै मेथाइ खननायजों लोगोसे प्रेक्टिकेलि जोंनि जिबनाव इमप्लाय खालामदों जोङो खुगाजों मेथाइ खननानै प्रेक्टिकेलि जों मावाब्ला जानाय नङा लाइमोनफोर जोंखौ इसोरनो नांगौ लाइमोनफोर जोंनि इसोरनि बिसाफोर जानायखाय इसोरा जोंखौ बाहायनो गोसो जों जिखि अबस्थायाव थाया मानो जों बयबो इसोरनि नोजोराव स्पेसियेल जों बयबो इसोरनि नोजोराव लिंख'जानाय सायख'जानाय मानसिफोर जोंनि गेजेरजों इसोरा गावनि खामानिखौ मावफुंनो गोसो जोङो जिखि अबस्थायाव थाया मानो साफ्रोमखौबो इसोरा बाहायनो हायो मोजाङानो जा गाज्रियानो जा गासैखौबो इसोरनो नांगौ जेब्ला जों इसोरनियाव फैगोन जिसु ख्रीष्टनि अननायाव जों फैगोन जिसु ख्रीष्टआ जोंखौ गावनि खालामो मानोना जिसु ख्रीष्टनि गोथार थैजों जोंनि पापफोरखौ मुक्त खालामनो हायो सुस्रांनो हायो बे मुलुगाव मोनसेबो पाप गैया जेब्ला जोङो गुरै जानानै प्रभुनियाव फैगोन बे जिसुआ जोंनि पापफोरखौ सुस्रांनानै गावनि हाबानि थाखाय बियो बाहायगोन जोंखौ साफा साफा गेरेमसा लाइमोनफोर खालामगोन आरो जोङो फिथाइ थाइसोग्रा फांफा फांफा जोङो बिफांफोर जानो हागोन जिसु ख्रीष्टनि इसोरनि जोंनियाव लुबैनाया बेनो ख्रीष्टनियाव रोदा सुनाय माने जोंनि फोथायनाय आरो आत्मिक जिबना बेनियाव देरलांनाय आरो गोथौ आरो गोगोम जानाय ख्रीष्टनियाव रोदा सुनाय माने जोङो बिनियाव लागारबो नांनानै थानाय ज'ननि 15:4 बेखायनो बुंदों नोंसोरो आंनियाव नांनानै था जेब्लासो नोंसोरो आंनियाव नांनानै थागोन अब्लासो जोङो फिथाइ थानो हागोन जाय मानसिफ्रा जाय दालाया बिफाङाव नांनानै थानाय नङा जों फिथाइ थायनो हानाय नङा बे गुबुंले मुगायाव जोङो ख्रिस्टियान जानानै फिथाइ थायसोग्रा जानो थाखायब्ला जों बे इसोरनियाव नांनानै थानांगोन इसोरनियाव जोंनि बरसाखौ दोननांगोन जेरैबायदि जों दहाय सानाव नायदोंमोन इजराइल हारिफ्रा मसेया गावनि हालोखौ दैदेननो थाखाय इसोरनि इन्सट्राक्शनखौ लानो गोनां जादोंमोन
इसोरनि डाइरेक्शनखौ बे लानो गोनां जादोंमोन इसोरनियाव फोथायनांदोंमोन आरो बियो आवगायनांदोंमोन जोंबो इसोरनि इन्सट्राक्शन इसोरनि डाइरेक्शनखौ लानानै आवगायनो नांगोन जाहाथे जोंनि गेजेरजों इसोरा गावनि महिमाखौ नुजाहोनो हायो ख्रिस्टनियाव रोदा सुनाय माने जिबनाव जेखि दुखु खस्थ सफैया गासैयावबो जोंनि बसाया बिनियाव नागारबो थानाय गासैबो समाव बिनियाव थानाय सीजन एन्ड आउट अफ सीजन जाहाथे जोङो फिथाइ थाइसेग्राफोर जायो सीजन एन्ड आउट अफ सीजन जाहाथे जोङो सीजन जाब्लाबो सीजन जायाब्लाबो जाहाथे प्रभुनि महिमानि थाखाय जों थांनानै थानाय बेखायनो जेरैमेनि गेजेरजों इसोरा बुंदों जाय मानसिया फोरबोनियाव भरसा खालामो बियो दै जिङाव गायजानाय बिफां बायदि जोङो दिनै फांफा आवगायनो थिनदो मानो नोंसोरो गोजोनै थाखो गोरा जादो आरो आवगायदो मसीनि बे इसोरनिफ्राय मोननाय रादाबखौ लानानै इसोरनि बिथोनखौ मानिनानै जेरैबायदि मसीया आवगायदों गमामायै इसोरनि दैदेननाया इजराइल हारिफोरजों लोगोसे थादों आरो इसोरा सोमोगोनाङैहाय बे गोजा सागोरखौ बुखावनानै गोरान लामाफोर बायदि जानानै बिनि गेजेर गेजेर थांनो खाबु मोनदों बे आयदाफोरखौ लानानै जोङो दहाय सानसिमाव नायनाय जाबाय जोबथा हरावहाय जोङो नायनि इसोरा जोंनि जिबनाव गोबां गाहाम मावबाय बे मावनायफोरखौ गोसोखांनायजों लोगोसे जोंहा जिबनाव मोनसे दायित्व दङ बे दायित्वआनो जाबाय जों आत्मिक आयदायाव देरलांनानै फोथायनायाव गोगोम जानाय गासैबो इसोरनि मावनायफोरखौ जों गोसोखांनानै इसोरनि मावनायफोरखौ जों मोनदांनानै जोङो आत्मायाव देराब्ला फोथायनायाव गोगोम जायाब्ला जोंनि ख्रिस्टियान जानायनि जेबो ओंथि थानाय नङा जों जे बेबायदि गॉर्जियास हिसाबै जोङो गल्डेन जुबलिखौ सेलिब्रेशन खालामनायनि उनावहाय जोंनि फोथायनाया ग्रोथ जायाब्ला जोंनि आत्मिक जिबना ग्रोथ जायाब्ला जोङो ओंथि गोनां जानाय नङा जोंनि जे नोजोर जोंनि जे थांखि बे थांखियाव जों सहैनायाव गोब्राब जानो हागौ बेनिखायनो जोङो दिनैनि मोनाबिलिनि समाव इसोरनियाव फोथायनानै आत्मिकआव देरलांनायनि बिषयखौ जों नायनो जोङो बाइबेल सानि मोनसे फरायनानै लाग्रोनि इब्राहिमनि लिरनाय 11 बालाब 10 सारिखौ जों फरायनि इब्राहिमनि Hebrews chapter 11 verse 6 फोथायालाबा इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया मानोना इसोरनियाव फोथायनायफ्रा इसोर दं होननानै फोथायथारनांगोन आरो जायफ्रा बिखौ नागिरो बिसोरो बिखौ मोनो जों बे इसोरनि बायफोरखौ बुजिनो थाखाय बै जों इसोरनाव प्रार्थना खालामो गोजौ सोरगोआव थानाय अनसुला इसोर जिउआ आफा जोङो नोंखौ हामबाय होनदों नोंनि गेदेर अननायजों दिनैनि बे बेलासिनि समाव जोबथा सेसनाव नोंनि रावखौ सोलोंनो नोङो आंनि जिबनाव खाबुखौ होबाय नोंनि अनजाग्रा फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा खस्थ'यै जिरायनानै दं प्रभु दिनै मोनाबिलिनि समाव नोङो जोंनो मा आशीर्बाद लाबोनो इच्छा दं आङो नोंनि बिन्दोआव गसंनानै दङ प्रभु नों आंखौ नोंनि पवित्र आत्माजों सुफुंनानै नों फोरोंदो नोंनि इच्छाया मा बेखौ नों मावदो आफा नोंनि आखायावनो गासैखौबो गथायनानै जिसु ख्रिस्टनि मुङाव बियो आमेन आथिखालनि थासारिखौ जेब्ला जोङो नायो जोङो नुनो मोनो गोबां गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायखौ जों नुनो मोनो सोलोंथायाव उन्नति जानायखौ टेक्न'लजियाव उन्नति जानायखौ गुबुन गुबुन बिथिङावहाय जोंनि रोंनायफ्रा जोंनि ग्रथआ जोबोद गोख्रै जागासिनो दङ आथिखालनि मुगानि ग्रथखौ जेब्ला जों नायो जोङो हमस्लाबनो हाया बेसेबां गोख्रै जोंनि मुलुगनि मानसिफ्रा दिनै जौगानो हमदों बेसेबांनाखि बे मुलुगनि मानसिफ्रा दिनै उन्नति जानो हमदों जोंनि बे मुलुगनि मानसिफोरनि थासारिखौ जेब्ला जों नायो जोङो गोख्रैनो खारनाय एबा गोख्रैनो डेभेलप जालांनायखौ जों नुनो मोनदों नाथाय दुखुनि बाथ्रा बिसोर जोंनि ख्रिस्टियान जिबनाव जोंनि फोथायनाय आरो आत्मिक जिबना देरनो रोङै बादि जानानै थानायखौ जों नुदों गुबुन गुबुन बिथिङाव हलिस्टिक
way जों ग्रोथ जानायखौ जों नुदों शिक्षायाव ग्रोथ जादों गुबुन बिथिङाव ग्रोथ जादों आर्थिक अबस्थायाव जों ग्रोथ जादों किन्तु आं सानदों आरो जोंनि बाइबेला जोंनो खिन्थादों जे जों ख्रिस्टियानफोरनि जोंनि फोथायनाय जीवन आरो आत्मिक जीवना गोख्रै देरनांगौनि जायगायाव आं सानदों बबेबा खनायाव जेंसि जेंला होसिनानै बेन्दों बेनला होसिनानै नारसेम जानानै थानायफोरबायदि जानो हागौ जोंनि आत्मिक जीवना ग्रोथ जायाखै जानो हागौ नोंथाङा आरो आं जोङो जन्मनिफ्रायनो ख्रिस्टियान जानो हागौ गोरलैनिफ्राय जोङो ख्रिस्टियान नखराव देरदों जानो हागौ अब्लाबो जोंनि फोथायनाय जीवना जोंनि आत्मिक जीवना ग्रोथ जायाखैबो जानो हागौ जाहोनाव जोङो गले गले इसोरखौ दुखु होदों जानो हागौ जाहोनाव जों गले गले इसोरनिफ्राय गोजानाव थांदों जानो हागौ जोङो बेनि थाखायनो बाइबेला जोंनो फोरोंदों जे जों इसोरखौ खुसि खालामनो थाखाय जों आत्मिकआव आरो फोथायनायाव देरनो नांगोन दिनै नोंथां आरो आं जोंनि आत्मिक जीवना आरो फोथायनाया माबायदि सानसेखालि मोनसे जायगायाव बेबायदि घटना जादोंमोन बे घटनाया आं गोरलै समावनो बेखौ खोनानाय जादों बेयो बेसेबां रियेल घटना आं बेखौ नोंथांमोना 100% बुंनो हानाय नङा किन्तु आं बे घटनाखौ खोनानानै जीवनाव मोनसे लेसन सोलोंदों आं बे जाथायखौ नोंथांमोननो खिन्थानानै आंनि मेसेजाव आवगायलांनो सानदों सानसेखालि गोबाव बोसोरनि सिगां जेराव जोंनि बे जायगाफ्राव लामाया बेबायदि मोजां नङामोन दिनैनि बायदि मोब्लिब गैयामोन खोमसि दरसि दरलाममोन जायगाया बेबायदि फाक्का लामा नङामोन बेबायदि समाव गोदोनि समाव मिशनारिफ्रा जेब्ला खामानि मावदोंमोन बे मिशनारिफ्रा मोनसे जायगायाव इसोरनि प्रसार हाबानि थाखाय थांदोंमोन आरो माबाफोर जाहोनावहाय बिसोरनि गारिया गाज्रि जादोंमोन आरो बे सिजोना दैज्लां बोथोरमोन होननानै बुंदों जाहोनाव बिसोरो मालायनि न'आव बा थानायनि बेबस्था गैयै जादों दा बिसोरनि मोनसेल' अपसना बेनोमोन बे जायगानिफ्राय गावसोरनि थानाय जायगायाव थाबायलांनाय आरो जेब्ला बिसोरो थाबायलांदों बे समाव बिसोरो गोजाननिफ्राय दुब्लिबारि बारनानै मोनसे गामि नुहुरदों बे गामियाव जोंनाय बाथि नुहुरदों मानसिफोरनि मेथाइ खननायखौ खोनादों बेखौ नुनायखाय बे मिशनारिफ्रा बे जायगाखौ मोननो थाखाय दुब्लिबारि गेजेर गेजेर बिसोरो बारस'लांदों दुब्लिबारि गेजेर गेजेर बिसोरो बारस'लांदों आरो जि गिर्जाखौ बिसोर टारगेट खालामनानै थांदों बे गिर्जानि फालकआ बे मोनानि हराव बेबायदि मोनसे मेसेज होदों जाहैबाय बुहुतनि मोनसे मेसेज होदों बुहुतनाना आसिगुर गोलाव गोलाव खानायनि जायनि बेबायदि गोबां डिसक्रिपसन होनानै हाथाइ गोलाव गोलाव बेफोरबायदि बुंनानै जानो हागौ बे फालकआ बुहुतनि सोमोन्दै मेसेज होदोंमोन आरो बेयो फालकआ मेसेज होगासिनो दं फारसेथिं मिशनारिफ्रा बे गिर्जाखौ टारगेट खालामनानै दुब्लिबारि गेजेर गेजेर दादलेन गुदलेन समाव बिसोरो दुब्लिबारियावहाय गोग्लैबायनो जेब्ला जों नुयो माइ गायनायनि सिगां हाया गोमोन जायोब्ला बे दुब्लिबारिजों थाङोब्ला लेथेर फेदेर जायो जानो हागौ बे साहेब मानसिफ्रा दुब्लिबारिजों थाबायफेरिखाय गोग्लैदों जानो हागौ बिसोरनि मोदोमा मेमब्रां जादों जानो हागौ बेबायदि मेमब्रां जानाय मिशनारिफ्रा जेब्ला गमामायै बे गिर्जानि दरखौ मोखाङाव सहैयोनो अब्ला जि फालकआ मेसेज होदोंमोन भुतनि प्रथम बिनि बुंग्रोबायनो आयु भुतआ फैमारबाय आरो जेसेबां ओरै जिरायनानै थादोंमोन बिसोरखौ उनथिं नायोब्ला बे भुतखौ नुबाय भुत सानानै गासैबो बिसोरो फोरसा फोरसि खोरखिजों बायनानै खारजोब्बायनो दानिया बेयाव सासे मथिथि आइजो दंमोन जाहैबाय बे आइजोआ मथिथि जानायखाय सोरबा मानसिया दरखौ मोखाङाव गसङोब्ला बियो सिदायै बियो थांनो हाया खेंख्रायै बे थांनो गोनां जायोमोन दानिया बे मथिथि आइजोआ खोरखिजोंबो खारनो हायासै बे दरखौ मोखांजों थांनो गोनां जाबाय साहेबफ्रा बेसोरबो बुंबाय दोङो मानो नोंसोर जोंखौ गिना खारखो किन्तु बिसोर रावबो बुजियाखिसै आरो बे आइजोआ थांनानै मा बुंखोनो
आइफोर आफाफोर आंबो गिर्जायाव फैयोब्लाबो आंबो नामधारिल'खा नोंसोर बायदिसोखा आंबो जिसुखौ फोथायखाया आं गिर्जायाव थांनांगौखायसो थाङो बेबायदि बुंबाय जाहैबाय आं बे सल'नि गेजेरजों बे जाथायनि गेजेरजों मा बुंनो नागिरदों गोबां समाव जों ख्रिस्टियानफ्रा गिर्जायाव जों थाङोब्लाबो उन्दै समनिफ्रायनो जोङो ख्रिस्टियान न'खराव जन्म जादोंब्लाबो जोंनि फोथायनाया जानो हागौ बे आइजो बायदि रोदा सुवाखै फोथायनाया गोगोम नङा जेब्ला जोंनि जिबनाव बेबायदि बिपद सफैयो अब्लानो जोंनि फोथायनाया निश्चय उनस्लदों जानो हागौ साननानै नाय जोङो दिनै मा अबस्थायाव दङ नोंथाङा आत्मिकआव आरो फोथायनायाव गोख्रों जाखो ना दुर्बल जानानै दङ जोंनि आत्मिकआव दुर्बल जानायनि माखासे जाहोनफोर थानो हागौ मा जाहोन जानो हागौ बेलाय आरो जोङो माब्रै जोङो दुर्बल जानो हागौ जों बेफोरखौ दसे सम नायग्रोनि जानो हागौ जोंनि समस्यानि थाखाय जानो हागौ जों समस्याजों थांनांनायनि जाहोनाव समाव जोंनि आत्मिक जिबनफ्रा जों जे जौगायाखै जों जे मेच्योर जायाखै आं सानदों जोङो बेफोरखौ नुनो हायो माथानि लिरनाय 8 टेक्सटनिफ्राय 27 जेब्ला जोङो नायो जों नुनो मोनो जे जिसु ख्रिस्ट'आनो गावनि सेलाफोरजों दङमोन आरो जेब्ला बिसोर नावआव दङमोन जिसु ख्रिस्ट'आ नुबाय थादों बे समावनो हठात करि जेब्ला गेदेर बारहुंखा जादों जिसु ख्रिस्ट'नि सेलाफ्रा जिसु ख्रिस्ट' दं समावनो बिसोर गिनानै जिसुखौ बुंदों हे जिसु जों थैनोसै बे समाव जिसु ख्रिस्ट' गावनि सोलोंसाफोरखौ बुंदों नोंसोरो मानो गियो अ इसेल' फोथायग्राफोर नोंसोरो मानो एसेबां गिखो आङो नोंसोरजों लोगोसे दं अब्लाबो मानो नोंसोरो बेबायदि गिखो जोंनि फोथायनाया दुर्बल जों जादों जानो हागौ जोंनि जिबनाव बेफोरबायदि सम आपसेट डाउन जिबनाव निश्चय समस्याफोर नुजाथिनायनि जाहोनाव जोंबो निश्चय गिदिं जानो हागौ आरो जोंनि फोथायनाया मेचुर जायैखौ जों सिनायथि होदों साननानै नाय नोंथाङा जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान जानो हागौ आरो ख्रिस्टियान न'खराव देरदों जानो हागौ अब्लाबो नोंथाङा आत्मिकआव आरो फोथायनायाव दुर्बल जानो हागौ माबोरै जोङो दुर्बल जानो हागौ नैथि जाहोना जाबाय जानो हागौ रांखावरिनि बिसयाव जोङो गोबां समाव जोङो इसोरनिफ्राय मोननाय बोरखौ जोङो रियलाइज खालामनो हाया जोङो गोबां समाव जोङो नैबे बिसयाव जोङो इसोरनिफ्राय गोबां मानसिफ्रा दोरदो The love of money is the root of all evil. रांखावरिखौ मोजां मोननायानो बे गासै गाज्रिफोरनि गुदि जानायखाय बाइबेला जोंखौ बे रांनि बिसयाव सांग्रां जानो लुबैदों दिनै गोबां गिर्जाफोरखौ जों नुयो जोंनि बे मण्डलिया नङा जानो हागौ मण्डलियाव दिनै गोबां रांखान्थिनि बिसयखौ लानानै बेले-बेले जानाय मण्डलिया जौगानो हायै फोथायनायाव जौगानो हायै इसोरनि हाबा मावनो हायै जानायखौ जों दिनै नुगासिनो दङ बेनि थाखायनो जोङो बे रांखान्थिनि बिसयाव सांग्रां जानानै जिउ खांनो नांगोन जोंनि फोथायनायखौ मावनायजों दिन्थिनांगौखाय जाहाथे जोङो फेथफुल एन्ड एकाउन्टेबल इसोरनि मानसिफोर जायो जोङो जाहाथे आनानियास आरो साफिरा मोनबानो जाया गावनि दंनायखौ फाननानै मोननाय रांखौनो आधाखौ दोननानै आधाखौ पिटरनो हैनायाव मा जादोंमोन पिटरनि सिगाङावनो फैनो गोनां जादों अनजाग्रा ख्रिस्ट'फोर जेब्ला जोंनि फोथायनाया बेबायदि जायोबा जोंबो आदर्शआ जोंनि जिबना जानोबो हागौ आरो जों जे फोथायनायाव मेच्योर जायाखै जोंनि बे मावनायजों जों दिन्थिगोन जानो हागौ जोंनि मोदोमनि हाबिलास the lust of the flesh जोंनि मोदोमनि हाबिलासआ जोंखौ सदबनानै दोननायाव समाव जोङो जोंनि आत्मिक जिबना ग्रथ जायाखै जानो हागौ जोङो दुर्बल जादों जानो हागौ मानोना पलआ बे बिसयखौ बुंबाय थायो हाय आङो जेखौ मावनो गोसो जाया आं बेखौसो मावबाय थायो
आङो जेखौ मावनो सानो आं बेखौ मावा मानो आं बेबायदि जाखो आंनियाव थानाय पापनि स्वभाबा आंखौ बेबायदि खालामनो होबाय बेखायनो जों साबधान जानो नांगौ जाहाथे जोंनि जिबनाव थानाय पापनि स्वभाबा जोंखौ गोरोन्थि मावनानै जोंखौ फोथायनाय जिबननिफ्राय मेचुर खालामनो हाया जोंनि बे मण्डला दिनै 50 बोसोर जाबाय गासैबो बिथिङाव दिनै राफुंसार जाबाय 13 नखरनिफ्राय 122 नखर जाबाय सोलोंथाइ गैयिनिफ्राय सोलोंथाइ गोनां जाबाय आर्थिक अबस्था दुर्बलनिफ्राय दिनै गोख्रों जाबाय दिनै जों आत्मिक जिबनावबो जों गोख्रों जाबाय थादोंनि आत्मिक जिबननि थाखाय बे मण्डलाया मिशनारि सेन्डिं मण्डली जाबाय जों आवगायबावदोंनि जोङो गोख्रोंसिन जाबावदोंनि आरो इसोरनि रायजोखौ जोङो सिगाङाव दोनदोंनि जानो हागौ मानिनो आरो मावनो हायैनि जाहोनाव जोंनि फोथायनाय जिबना ग्रथ जायाखै जानो हागौ बेखायनो सामुएलआ बुंदों मानिनाया बोलि बावनायनिख्रुइ साबसिन जोङो मानिग्रा जों जानो नांगोन बुंग्राल' नङा नङाब्ला जोंनि बुंनायफ्रा आदा सदा जागोन खावा गाबनाय बायदिल' जागोन बेखायनो जों बयबो इसोरनि बायख'निथिं बे जोङो मानिग्रा जागोन गियानि सल'मना उपदेशगिरिनि 7 अध्याय 9 बुंदों आङो बेखौल' सोलोंनो मोनबाय इसोरा मानसिनि थाखाय गाहामखौ सानो आन्थाय मानसिया गावनि गोसो बादिल' मावनो खायदा खालामो इसोरा जोंनि लागै मोजांखौ सिन्था खालामो खिन्थु जों मानसिया इसोरनि लागै गाहामखौ सिन्था खालामनो रोङै जायो बेनि थाखायनो जों ख्रिस्टियानफ्रा नाम्बार 1 आव जोंनि फोथायनायाव सैसोनाय थानांगोन फेथ निड पेशेन्स जेब्लासिमहालागै जोंनि फोथायनायाव सैसोनाय थानाय नङा जोङो देरहानो हानाय नङा जिबना जेब्लायबो चेलेन्जिं जबा सासे धार्मिक मानसिमोन जबा सासे धोरोमिया मानसिमोन जबा सासे धनी मानसिमोन उस देशआव सासे धनी मानसिफोरनि गेजेराव धनी मानसिमोन उषा बिहा 7 जन फिसाज्ला 2 फिसाजो आरो 7,000 मेन्दा 3,000 उट 1,000 मोसौ हालुवा 5,000 गादाफोर आरो गोबां लेंफोर दंमोन होननानै बाइबेला जोंनो खोन्थायो बेबादि धार्मिक मानसि बेबादि धनी मानसिनि जिबनाव जेब्ला आनजादा फैदों जबा मा बुंदों 1:21 आव बिमानि गोरबोनिफ्राय आङो लांथियै फैदों आङो लांथियै थांफिनगोन फोरबोआनो आंनो होबाय फोरबोआनो लांफिनबाय फोरबोनि मुङा हामबाय होजाथों बेबादि क्रिटिकेल अबस्थायावबो बिनि बिसाफ्रा थैजोबबाय जिब जुनार साय सम्पति ध्वंस जाजोबबाय अब्लाबो जबा इसोरखौ निन्दियाखैमोन जबा इसोरखौ निन्दिनानै इसोरनिफ्राय गोजानाव थाङाखैमोन गावनि असे लोगो इसोरखौ निन्दिनो थोनदोंमोन गावनि लोगोफ्रा इसोरखौ निन्दिनो थोनदोंमोन अब्लाबो जबा इसोरखौ निन्दियाखै आन्थाय जब मा बुंदों फोरबोआनो आंनो होबाय फोरबोआनो लांफिनबाय बे फोरबोनि मुङा हामबाय होजाथों चेलेन्जेस समाव जुजिनांनाय समाव निराशा जानाय समाव बोलो गैयै जानाय समाव अलखरनि समाव निरानि समाव जोंबो जब बायदि बुंनो हागोन ने जों ख्रिस्टियानफ्रा जब बायदि जों जानो हागोन ने ना जोंनि नखराव जोंनि जिबनाव समस्या फैनाय लोगो लोगो जोङो ख्रिस्टनिफ्राय उनफिनगोन नामा जोङो बे जबनि जिबननिफ्राय जों सोलोंनो नांगौ सासे धार्मिक मानसिनि जिबनावबो आनजादा सफैयो अधार्मिक मानसिनावबो सफैयो बेखायनो जों मिथिनो नांगोन जे आनजादा खालि अधर्मिया मानसिनावल' सफैयो बे नङा धार्मिक मानसि गोथार मानसिनावबो सफैगोन आरो बे समावसो जोंनि फोथायनाया माबायदि बे आनजादनि समावसो जोंखौ नुनो मोनगोन बेखायनो जोंनि फोथायनायाव सैसोनाय थानांगोन फेथ निड पेशेन्स इट्स चेलेन्जिं बियो जोबोद चेलेन्जिं नैथियाव जों नायनि फोथायनायाव गोख्रों थिरांथा थाथारनांगोन जोंहा गोख्रों थिरांथा थायाब्ला जोंहा स्ट्रं डिटारमिनेशन थायाब्ला जोङो गोग्लैगोन जोङो जशुवानि नखर बायदि फोथायनायाव जोङो स्ट्रं जानानै गोगोम खुन्थिया बायदि जों जानानै थानांसिगोन 50 बोसोर जानायखाय जोङो आर्थिक अबस्थायावबो मेचुर जाबाय आत्मियावबो जों मेचुर जाबाय बेखायनो जोंनि नखरा जशुवा बायदि जों जानांगोन जशुवा बुंदों आं आरो आंनि नखरा
नों गोथां इसोरखौल' सेबा खालामगोन, नोंखौल' दाव दाव खालामगोन,